10 अक्ट'बर आरो बेवहाय बिजनीनि नैबे हालामाव जोङो माने जाय थुलुंगानि थान्दै महेश्वर मोसाहारि बिथाङा मुंख्लं जाबाय आरो दिनैनि दिनाव बिथाङा मुंख्लं जादोंमोन 25 बोसोर सिगाङाव आरो दिनै बिथांमोना बेखौ रुफाथि फोरबो हिसाबै मोजाङैनो जाय थुलुंगानि थान्दै बिथांखौ गोसोखांनानै बाय हाबाफारि रनसायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों सानो साफ्रोमबो मुंख्लं जाय मुंख्लं दिनै थुलुंगानि थान्दै महेश्वर मोसाहारिखौ लाफानानै बर' हारिनि गेजेराव बिथांमोना अराय जोंनि माहारि दावगानांगौनि जौगानांगौनि थुलुंगा जानानै थागोन आरो बेखौ फालिलांनाय सिबिलांनाय मान होलांनाय बे थांनानै थानाय जों बर' माहारिनि थाखाय बियो मोनसे गोसोखांथि हाबाफारि जानानै मावलांजाबाय थानांगोन जाहाथे जोंनि इयुन जोलैया हारि अनफावरि जानो हायो जोंनि माहारियारि बादखौ बुजिनो हायो आरो बेबायदिनो जोङो गावजों गाव थुलुंगानायनि दावगानायाव गावखौ गाव गावजों गाव हारिखौ फोजाखांनानै जोङो दावगालांनायनि मोनसे थासारिखौ मोननो हागोन आरो बेखायनो दिनैनि बे गोथार सानाव नोंथांमोननि गेजेरजों जोङो बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे गोबां बावहाय बादायनाय खन्थाइ आवरायनाय हरखाबै बुंनाय भलिबल बादायनाय बेफोरो बर' माहारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय मोनफा मोनफा थुलुंगानायनि हाबाफारि आरो बियो बेबायदिनो जोङो दिनै बयबो बेबायदि हारिनि जाय बिथांमोना मुंख्लं जाय हारियाव बिथांमोना दिनै माने दैदेनगिरि महरै बिर जोहोलाव महरै बाहागो लालांबाय जेरै जों बर'नि बिफा बड'फानि मुङै गोबां जोङो गोसोखांथि हाबाफारि लानाय जायो थिग बिदिनो मुंख्लं बिथांमोनखौ लानानै हारिखौ बोखांलांनो थाखाय जोङो बे दिनैनि थुलुंगानि थान्दै महेश्वर मोसाहारिनि हाबाफारिनिफ्राय जोङो नोंथांमोननि गेजेरजों खावलायो। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।